बरुवा बड'लेण्ड धर्मारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायो। आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन। आं राकेश ब्रह्म बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन। মই শ্ৰী ৰেখাৰাণী দাস বড়ো বড়োলেণ্ড প্ৰদেশীয় পৰিষদীয় বিধানসভাৰ সদস্য নিৰ্বাচিত হোৱা ঈশ্বৰৰ নামৰ শপত খাই কওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপন কৰা ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু নিষ্ঠা পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ প্ৰভুত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম আৰু মই গ্ৰহণ কৰিব ধৰা প্ৰজাৰ কৰ্তব্যসমূহ শ্ৰদ্ধাপূৰ্বক নিৰ্বাহন কৰিম। बड'लेण्ड धर्मारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायो। आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन। आं राकेश ब्रह्म बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन। মই শ্ৰী ৰেখাৰাণী দাস বড়ো বড়োলেণ্ড প্ৰদেশীয় পৰিষদীয় বিধানসভাৰ সদস্য নিৰ্বাচিত হোৱা ঈশ্বৰৰ নামৰ শপত খাই কওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপন কৰা ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু নিষ্ঠা পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ প্ৰভুত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম আৰু মই গ্ৰহণ কৰিব ধৰা প্ৰজাৰ কৰ্তব্যসমূহ শ্ৰদ্ধাপূৰ্বক নিৰ্বাহন কৰিম। बड'लेण्ड धर्मारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायो। आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन। आं राकेश ब्रह्म बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन।
মই শ্ৰী ৰেখাৰাণী দাস বড়ো বড়োলেণ্ড প্ৰদেশীয় পৰিষদীয় বিধানসভাৰ সদস্য নিৰ্বাচিত হোৱা ঈশ্বৰৰ নামৰ শপত খাই কওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপন কৰা ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু নিষ্ঠা পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ প্ৰভুত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম আৰু মই গ্ৰহণ কৰিব ধৰা প্ৰজাৰ কৰ্তব্য